बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो नैबे थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदांनि जाबाय 4.3 सोंनाय बिदां 4.3निनो 6 नाम्बारनिफ्राय जों बानायलांगोन। दा जोंहा थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 4.3निनो 5 नाम्बारसिम बानायखादोंमोन। जुदि नैबे लेसन 4नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि सिगां नायाखैमोनब्लाथाय अब्लानिया बैफोर थाखोनि भिडिअखौ जुदि नायनोब्लाथाय अब्लानिया नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावनो आङो गासैबो भिडिअनि लिंकफोरखौ होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि नायनो हागोन। अबे भिडिअखौ नायो गोसोबायदि नायनो हागोन आरो। अब्लाथाय दा जों नैबे थाखोखौ जागायलांसै। बेयाव होदो जोंना 6 नाम्बारनिया मोनसे आयतारि फोथारनि खनांखोआ गुसुंसिन रुगुंनि 60 मिटार बांसिन जुदि गोलावसिन रुगुङा गुसुंसिन रुगुंनि 30 मिटार बांसिन जायो अब्ला फोथारनि फारनै रुगुंखौ दिहुन होनना बुंदों आरो। अब्लाथाय जों माबोरै दिहुनगोन बेखौ ओरैबायदि नाय। दा इयाव जों हमना लानांगोन गोलावसिन रुगुङा बेसे गुवारसिन बा गुसुंसिन रुगुङा बेसे बेखौ जों हमना लानांगोन आरो। आयत नालाय बेफोरबायदि महरनि बियो। बेयाव मा थागोन नैबे गोलावसिन जागोन, गोलावसिन रुगुं जागोन नै बियो ओमफ्राय नै ओजोंनिया मा जागोन नैजों बिजों गुसुंसिन जागोन आरो इयो गुसुंसिन रुगुं इदि। दा बेयाव जोङो अबेखौ जों बोरै हमगोन दा गोलावसिन आरो गुसुंसिनखौ। दा इखौ नै मोनसे गिबिनियाथ' आयतारि फोथारनि खना हांखोनि खोथा बुंदों नालाय खना हांखोआ जोंहा फर्मुलाजों फैगोन मोनसे। बेखौ जों उनाव बाहायगोन सोंथि बायदि हिसाबै नैखौ लागोन जों। गोलावसिन रुगुङा गुसुंसिन रुगुंनि बेसे 30 मिटार बांसिन होननाय जादों ना बैखौ जोङो लागोन आरो। माबोरै लागोन ओरैहाय। दा सोरखौ हमना लानाया साबसिन जागोन इखौ नाय। गुसुंसिन रुगुंनि 30 मिटार बांसिन अब्लाथाय जों गुसुंसिन रुगुंखौ हमना लाग्रोनांगोन आरो। गुसुंसिन रुगुंखौ हमोब्लाथाय जोंहा गोलावसिनखौ जोङो बै हमना लानाय लोब्बायाव दिहुननो हागोन। अब्लाथाय जों लिरनि हमना लाबाय गुसुंसिन रुगुं इक्वल्स टु नाय। गुसुंसिन रुगुङा बेसे जागोन इखौ नाय। जों इखौ हमना लागोन गोसोबायदि जेनेबा एक्स लाबाय आङो ओमफ्राय मिटाराव दंना गासैबो बेखायनो मिटार लाबाय आरो। एस मिटार एक्स मिटार माने हमना लाबाय गुसुंसिन रुगुङा बेसे एक्स मिटार बेनिखायनो गोलावसिन रुगुं इस इक्वल्स टु नाय। जोंना गुसुंसिन रुगुंखौ एक्स लाबाय गोलावसिनखौ मा होनदों गोलावसिन रुगुङा गुसुंसिन रुगुंनि बेसे 30 मिटार बांसिन होनना बुंदों। माने नै एक्सनि बेसे 30 मिटार बांसिन थामहिनबा मा प्लास 30 बेयाव एक्सआ जेसे दंना इजो बेसे 30 दाजाबनांगोन। माने नै एक्सनिख्रुइ बेसे 30 मिटार बांसिन गोलावसिना एक्स प्लास 30 एक्स प्लास 30 मिटार बांसिन माने प्लास 30 एसेसो मिटार जाहैबाय आरो। अब्लाथाय जों हमना लाबाय गुसुंसिन रुगुंखौ एक्स मिटार अब्लाथाय गोलावसिन रुगुङा मा जाबाय एक्स प्लास 30 मिटार जाहैबाय आरो। अब्लाथाय दा जों सोंथि बायदि मा लाबोगोन नै। दा जोंहा गोलावसिनखौनो जों मा होननो हायो गोलावसिनखौनो गोलाव नैबे आयतारि दब्लायनि बेखौ गोलावबो होननो हागौ आरो नै गुसुंसिनखौ मा होनो हायो जों गुवारबो लिरनो हागौ आरो। गुवारबो फोरमायो। नै गोलावसिन माने मा गोलावखौ फोरमायगोन गुसुंसिन माने मा गुवारखौ। दा बेयाव जोंहा मोनसे आयत दब्लायनियाव जुदि खना हांखोनि जुदि जों मा दिहुननांगौबाथाय गोलाव दिहुननांगौआ अब्ला फर्मुलाया मा जोंना फर्मुलाया ओरैहाय आयतनि खना हांखो आयतनि खना हांखो माने मा आयतनि खना हांखो फर्मुलाया जाबाय ओरैहाय रुट अभार गोलावनि स्कुवेर दाजाब गुवारनि स्कुवेर बे आरो फर्मुलाया जोंना। आयतनि खना हांखो दिहुननाय फर्मुलाया मा रुट अभार गोलाव स्कुवेर दाजाब गुवार स्कुवेर।
अब्लाथाय दा जोंनियाव ओरैबायदि नायगोन गोलाव माने सोरखौ होननाय जादों गोलाव माने जाबाय गोलावसिन रुगुंखौ होनदों आरो गोलावसिन रुगुंखौ मा हमना लादो जों गोलावसिन रुगुंखौ x + 30 हमना लादो बेनिखायनो गोलावनि जायगायाव मा फैगोन x + 30 नि स्क्वायर फैगोन प्लास गुवार माने मामोन गुसुंसिन रुगुंखौ जों गुवार होननानै मिथिगौ बेनिखायनो गुसुंसिन रुगुङा बेसेमोन x मोन नालाय बेनिखायनो नैबे गुवारनि जायगायाव मा फैगोन x आ फैगोन आरो x नि स्क्वायर बे फैगोन अब्लाथाय जोंना आयतनि खनांखो फर्मुला मथे मा फैगोन नैयाव हमना लानाय बायदिब्लाथाय x + 30 नि स्क्वायर प्लास x नि स्क्वायर बे फैगोन आरो दा जों इखो नैयाव सोंथि बादियै हिसाबै लिरगोन सोंथि बादियै मा होदो जोंनो नाय मोनसे आयतारि फोथारनि खना हांखोआ गुसुंसिन रुगुंनि 60 मिटार बांसिन खना हांखोआ होनना बुंदों माने खना हांखोनि गोलाव आरो होनाय दं खना हांखो माने खना हांखो इक्वल्स टु बेसे होनदो आयतनि खना हांखोखौ आयतारि फोथारनि खना हांखोआ गुसुंसिन रुगुंनि 60 मिटार बांसिन गुसुंसिन रुगुङा बेसे नाय गुसुंसिन रुगुङा x मोन बै x नि बेसे बांसिन गुसुंसिन रुगुंनि बेसे 60 मिटार बांसिन 60 मिटार बांसिन माने मा प्लास 60 नैबे अब्लाथाय दा इयाव खना हांखो फर्मुला मथे फज'ना हो खना हांखोआ मा फर्मुला मथे जोंहा खना हांखोआ नै फैयो नैबे √x + 30 होल स्क्वायर प्लास नैबे x स्क्वायर खना हांखोनि जायगायाव मा फैयो जोंहा √x + 30 बेनि स्क्वायर प्लास x नि स्क्वायर माने ये जाबाय गोलावनि स्क्वायर दाजाब गुवारनि स्क्वायर बे फर्मुलाया नै गोलाव स्क्वायर दाजाब गुवार स्क्वायर इखौ फज'नाथ' बेखौ मोनदों नालाय बेखौ जों इयाव होबाय नैबे आयतनि खना हांखोनि जायगायाव बेखिनिखौ फज'ना होबाय जों नै खना हांखोनि जायगायाव बेखौ फज'बाय ओजों मा थाबाय x + 60 आ थाबाय नैखौ फर्मुलायाव सेफायना होयोबा फर्मुलायाव सेफायना होबा मा जागोन √over थाबाय ना नाय ब्रेकेट सिङाव नै ओरैबायदि जाना दं a + b होल स्क्वायर जाना दं a नि जायगायाव x b नि जायगायाव 30 जाना दं आरो अब्लाथाय फर्मुलाया मामोन a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर प्लासआवनो a स्क्वायर फैयो a नि जायगायाव x दं नालाय x नि स्क्वायर प्लास 2ab a नि जायगायाव x b नि जायगायाव मा 30 प्लास b स्क्वायर b नि जायगायाव 30 दं नालाय 30 नि स्क्वायर ओमफ्राय नै प्लास थाबाय लिरबाय इखो x नि स्क्वायर थाबाय लिरबाय इक्वल्स टु जोंहा x + 60 आ थालायबाय नैबे एबार जों इखो दाजाबनो गोनां सानजाबनो गोनांफोरखौ सानजाबना लानि दाजाबनानै लानि मा फैयो आच्छा नै गोजौआव बानायनि आं ससेखौ ना इयाव मा थाखो x स्क्वायरा बेसे x स्क्वायर प्लास x स्क्वायर मोननै जाबायना x स्क्वायर प्लास x स्क्वायर 2x स्क्वायर ओमफ्राय सानजाबनो गोनांखौ सानजाबग्रो प्लास थाबाय प्लासखौ लिरबाय आरो 2 × 30 बेसे 60x ओमफ्राय नै प्लास थाबाय ओमफ्राय 30 स्क्वायराव बेसे 30 स्क्वायर माने 30 × 30 बेसे 900 इक्वल्स टु ओजों मा दं x + 60 दं x + 60 दं आरो एबार जों मा खालामसै ओजोंहा जोंना √ओभारखौथ' गैया खालामखानांगोन नालाय जों √ओभारखौ गैया खालामबा ओजा स्क्वायर खालाम ओजा स्क्वायर खालामनांगोन आरो जों फारनैथिंबो स्क्वायर खालामनांगोन अब्लाथाय फारनैथिंबो स्क्वायर खालामबा मा जागोन √ओभार थाबाय 2x स्क्वायर प्लास 60x प्लास 900 ओजोंहा स्क्वायर खालाम ओजाबो x + 60 बेनि होल स्क्वायर फारनैथिंबो बर्ग खालामना होदो जों नांगौ जायो साइडआव लिरबा लिरना होनो हायो जों इयाव फारनैथिंबो बर्ग खालामना होना फारनैथिंबो बर्ग खालामना फारनैथिंबो बर्ग खालामना होदो जों बोथेना दोनबाय आं ओरैहाय अब्लानिया जों इखौ नायनोसै नैबे स्क्वायरजों √ओभारजों केन्सेल जाबा नै ब्रेकेट सिङाव सरि नै √ओभार सिङाव जि दं बे थागोन 2x स्क्वायर प्लास 60x प्लास नैबे 900 थाबाय इक्वेला थाबाय नैखौ आरो फर्मुला सेफाय a + b होल स्क्वायर फर्मुलायाव a + b होल स्क्वायर नालाय a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायरानो a नि जायगायाव x दं नालाय x नि स्क्वायर प्लास 2ab a नि जायगायाव x b नि जायगायाव 60 प्लास b स्क्वायर b नि जायगायाव मा 60 दं नालाय 60 स्क्वायर
ए स्क्वायर प्लस 2x ए बी प्लस बी स्क्वायर इदि फर्मुला सेफायना होबाय जों एबार जों नायलायनि आरो मा थायो 2x स्क्वायर थाबाय जोंहा प्लस याव बेसे थाखो 60x थाबाय प्लस 900 थाबाय इक्वल ओजा थाबाय x स्क्वायर प्लस 2 into 60 120 जाबाय x थाबाय प्लस 60 स्क्वायर बेसे 3600 60 स्क्वायर माने 60 सानजाब 60 सानजाब 60 बेसे 3600 गासैखौबो आगसिखै लाबोजोब मा जायो नायगोन जों 2x स्क्वायर प्लस 60x प्लस 900 माइनस x स्क्वायर माइनस 120x माइनस 3600 इज इक्वल्स टू 0 एबार नेक्स्टआव जोङो x स्क्वायरखौ माइनस खालामसै जोङो इयावथ' मोननै x स्क्वायर दं मोननै x स्क्वायरनिफ्राय मोनसे x स्क्वायर थांबा बेसे मोनसेल' x स्क्वायर थागोन थिग बिदिनो x खौ नाय प्लस 60x दं माइनस 120x दं माइनस 120 निफ्राय प्लस 60 थांबा बेसे माइनस 60x थाबाय ओमफ्राय नाव अनजिमा खिनिखौ नायनि नैबे 900 दङ प्लस 900 इ जाबाय माइनस 3600 अब्ला माइनस 36 निफ्राय प्लस 900 थांबा बेसे माइनस 2700 इज इक्वल्स टू 0 दा जों इखौ मा खालामनो हागोन जायखिजाया मोनसे आदबजों x नि मानखौ दिहुननो नांगौ आरो दा अबे मोनसे आदबजों दिहुननायखौ बेयाव फेक्टराइजेसन बा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों दिहुनोब्लाथाय जोबोद गिदिर जागोन बियो जिहेतु नैबे 2700 मानि दं नालाय बेखायनो फर्मुलाजों बानायगोन जों बेयाव ओरै होननानै a b c दिहुनना लागोन फर्मुलाजों बानायबा a माने मा x स्क्वायर थादेर जेबो गैया माने 1 b माने मा b माने जाबाय x नि थादेर मा दं माइनस 60 ओमफ्राय c माने मा जाबाय c माने जाबाय नै दिदोम अनजिमाया माइनस 2700 अब्लाथाय बेनिखायनो दा जोङो जौगानाय मावसुलु बाहायबा x इक्वल्स टू फर्मुला जाबाय माइनस b प्लस माइनस रुट ओवर b स्क्वायर माइनस 4ac डिवाइडेड बाय 2x a बे अब्ला याव फज'ना होनि जों a b c नि मान फज'गोन अब्लानो जोंहा x नि माना ओंखारलांगोन मा मोनसे 2 थाबाय इनटू a आ बेसे 1 माइनस थाबाय b आ बेसे माइनस 60 प्लस माइनस थाबाय रुट ओवर थाबाय b नि जायगायाव मा माइनस 60 नि स्क्वायर माइनस 4a आ जाबाय 1 c आ जाबाय बेसे माइनस 2700 माइनस 2700 दा इखौ जों नायनि 2 into 1 2 गायनिया माइनस into माइनस प्लस 60 प्लस माइनस थाबाय रुट ओवर थाबाय ओमफ्राय इनिया जिहेतु स्क्वायर दं नालाय ना माइनासा गैया जागोन आरो 60 नि स्क्वायराव बेसे 3600 माइनस into माइनस मा जायो प्लस जायो एबार 4 जो आरो इखौ सानजाबलायदो 4 सानजाबसे 4 सानजाब लाथिख' मोननै लाथिख' मोननैयानो जाबाय दे 4 सानजाब 7 बेसे 28 नै थाबाय नाखायाव 4 सानजाब 9 बेसे 8 90 जोबोद गिदिर जालांदो मा फैयो नायथारगोन जों 2 थाबाय 60 थाबाय प्लस माइनस थाबाय रुट ओवर थाबाय दाजाबना लायदो आरो आच्छा 0 मोननै दाजाबा 0 मोननै थागोन आगदाखै नैबे 8 जो 6 बेसे 14 8 जो 6 14 1 थालायबायखौ ना अब्लानिया नैबे 3 आरो 0 3 मोन दहायनि जो 4 जाबाय आरो c आ थाबाय थामहिनबा मा फैबाय जोंना 60 प्लस माइनस रुट ओवर 14400 अब्लाथाय मा फैगोन इयाव जोङो माखौ सेफायना होगोन बिनि रुट ओवरखौ गैया खालामनांगौथ' जों बानायगोन एबार ओरैबायदि नै थाबाय गायाव 60 आरो 2 थाबाय 60 प्लस माइनस थाबाय रुट ओवर 14400 नाय ओजोंहा 0 बेसे दं जरासे दं जरासेबाथाय बर्ग रोदा बोखारबाथाय मा जागोन इयाव 0 आ मोनसे थागोन आरो जरासे नालाय मोनसे जरानैबा मोननै थागोन जराथामबा मोनथाम थागोन 0 आ जरासे नालाय रुट ओवर बोखारबा मोनसे 0 थालांगोन ओमफ्राय 144 नि बर्ग रोदाया बेसे 144 नि बर्ग रोदाया जाबाय 12 144 नि बर्ग रोदाया बेसे 12 खौ लिरबाय जरासे लाथिख'नि थाखाय लाथिख' मोनसे 144 नि बर्ग रोदाया बेसे 12 लिरना होबाय सर्ट बानायनायनि आइडिया इयो अब्लाथाय जों मा खालामबाय दानिया होननानै x नि मानखौ जों मोननै लिरनो हानाय जानो थाबाय खेबसे प्लास ला खेबसे माइनास ला दानिया x इक्वल्स टू खेबसे
60 प्लस गोला प्लस 120 डिवाइडेड बाय 2 एबा x इक्वल्स टू एबार माइनास गोला 60 माइनास एबार माइनास लाबाय 120 डिवाइडेड बाय 2 बे जाखो दाजाबा 180 60 जो 120 दाजाबा 180 डिवाइडेड बाय 2 2 जो 180 रामबा बेसे मोनो 90 ठीक इदिनो जोंहा 2 थाबाय ए बेसे जागोन माइनास 60 जागोन 2 जो 60 खौ रामबा बेसे मोनो 30 मोनगोन माने बेसे थाबाय माइनास थाबाय आरो 30 थाबाय दा याव नाय x नि माना जोंहा मा माइनास जाथावा मानो जाथावा x माने मामोन x माने जाबाय नैबेमोन गुवारमोन नंगौना गुवारा x मोन गतिके गुवार बा गोलावफोरा मालाबा माइनास जानो हाया बेनिखायनो जाथावा नालाय जाथावा लिरना दोन बेनिखायनो मा जागोन x नि माना 90 जागोन थामहिनबा बेनि जितु गुवार बा नैबे गुसुंसिन रुगुङा मा जागोन गुसुंसिन रुगुङा 90 मिटार जागोन आरो ओमफ्राय गोलावसिनखौ जों इदिनो दिहुननो हानोसै गोलावसिन माने मामोन गोलावसिन रुगुं बा गोलावा जाबाय x प्लस 30 मोन नालाय दिहुननो हानोसै बेनिखायनो ओरै लिरनोसै बेनिखायनो बेयाव आयतारि फोथार होनदों नालाय आयतारि फोथारनि गुसुंसिन रुगुं x गुसुंसिन रुगुं x आ बेसे 90 मिटार आच्छा नै गोजौआव ब्रेकेटखौ होनो बावदो दे नै होबाय जायखिजाया आयतारि फोथारनि गुसुंसिन रुगुं समान बेसे 90 मिटार आरो मा गोलावसिन रुगुं आरो आयतारि फोथारनि गोलावसिन रुगुं बेसे जागोन गोलावसिन रुगुङा ओरैनो मामोन गोलावसिन रुगुंखौ मा हिसाबै लादोंमोन गोलावसिनानो गोलावमोन आरो गोलाव माने बेसे x प्लस 30 मोन हमना लानाया x प्लस 30 समान बेयाव होबाय जों x नि मानखौ फज'गोन x आ बेसे x आ 90 ओंखारखादों ना इ x नि जायगायाव 90 हो प्लास होबाय नै गेजेरनि ओमफ्राय 30 इक्वल्स टू गाहायाव जायगा जागोन ना जाया लाइन मोनसे जागोन होमबा बेसे जाखो 90 जो 30 जो दाजाबा 120 मिटार अब्लाथाय जोंहा आयतारि जि फोथार दंमोन बेनि गोलाव आरो गुवार बा गुसुंसिन रुगुं आरो गोलावसिन रुगुंखौ जों दिहुनजोब्बाय गुसुंसिन रुगुङा बेसे 90 मिटार आरो इदिनो गोलावसिन रुगुङा बेसे 120 मिटार बेखिनियानो अब्लाथाय जोंना 6 नाम्बारनिया जोब्बाय नेक्स्ट जोङो 7 नाम्बाराव माबायदि सोंथि दं बेखौ नायनि एबार जोङो 7 नाम्बारनि कुइसनखौ लाबाय इयाव दोननाय मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा 180 दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान गेदेरसिन मोननै अनजिमाफोरखौ दिहुन अब्लाथाय जों दा माबोरैहाय लानि हमनाथ' लाखानांगोन जों गेदेरसिन अनजिमा आरो उन्दैसिन अनजिमा होननानै दा सोरखौ हमग्रोबाथाय मोजां जागोन इखौ नायनि गिबि लाइनजोंथ' जोङो हमनायनि बारा एसे सुबिदा जाया बेयाव नाथाय नैबे नैथि लाइनाव बेखौ हमना लानायनि एसे सुबिदासिन दं आरो मानो होनबा दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान गेदेरसिन होनना बुंदों नालाय जों गेदेरसिन अनजिमाखौ जुदि हमना लायो अब्ला दुइसिन अनजिमाखौ जोङो नैबे सोंथिनि हेफाजाबैनो हमना लानो हागोन दिहुननो हागोन आरो बेनिखायनो जों गिबियाव मा खालामबाय हमना लागोन देरसिन अनजिमाखौ हमना लाबाय देरसिन अनजिमा हमना लाबाय देरसिन अनजिमा इज इक्वल्स टू मा लाबाय x लाबाय आरो देरसिन अनजिमाखौ जों x लाबाय बेनिखायनो दुइसिन अनजिमा दा ओरैबायदि होनदोंनाय दुइसिन अनजिमानि बर्गआ होनदों नालाय नैबे दुइसिन अनजिमानि स्कुवेरखौ ला नैबे स्कुवेरा माने इकुवेल आरो दुइसिन अनजिमानि स्कुवेरा मा होनना बुंदों दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमाया बेसेमोन x मोन ना नैबे x नि बेसे होनदों 8 फान गेदेरसिन माने मा सानजाब 8 थामहिनबा दुइसिन अनजिमानि बर्गआ नै गेदेरसिन अनजिमानि बेसे 8 फान होननानै बुंदों आरो अब्ला मोननै अनजिमाफोरखौ दिहुननांगौ जों दा
अब्लाथाय दा जों मा खालामनो हानोसै नै दुइसिन अनजिमाखौ एसे साजायनानै इयाव दुइसिन अनजिमाखौ लाखिना होनायसुन दुइसिन अनजिमा दा इयाव मा दं स्क्वायर दं नालाय स्क्वायरखौ बोखारबा मा फैयो नियम मथे प्लास माइनास रुट अभार फैयो नैबे 8x नि सायाव जोंहा आगदाखै मा फैबाय प्लास माइनास रुट अभार फैबाय आरो दा सोंथि बायदि मा होनदों इखौ नाय नैबे फार्स्ट मोनसे लाइनजों जोङो सोंथि बायदियैखौ लासिगोन मानो होनबा नैबे सेकेन्ड लाइनजों जोङो नै हमना लाबाय गेदेरसिन अनजिमा आरो दुइसिन अनजिमाखौ अब्लानिया सोंथि बायदि याव होनदो मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा दा फाराग माइनास दिहुनबाथाय मा ये 180 जायोबा गेदेरसिननिफ्राय उन्दैसिनखौ दानख'ना नायोब्लाथाय मा जानांगोननो 180 जानांगौ होननानै बुंदो आरो अब्लाथाय जों देरसिन अनजिमाया मामोन x मोन x नि स्क्वायर इनिफ्राय उन्दैसिना मा प्लास माइनास रुट अभार 8x नै इनि स्क्वायर नै मा होनदो सोंथिया मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा 180 होनदो माने नै गेदेरसिननि स्क्वायर उन्दैसिननि स्क्वायर बिसोरखौ जेब्ला गेदेरनिफ्राय माइनास खालामगोन बेसे ओंखारनांगौ 180 ओंखारनांगौ आरो अब्लाथाय दा जों इखौ माबानोसै साजायलांसै ब्रेकेटफोरखौ बोखारनि x स्क्वायर थाबाय माइनास थाबाय स्क्वायर नालाय प्लासनि स्क्वायरबाबो ये प्लासआ प्लासैनो थागोन आरो माइनासनि स्क्वायरबाबो ये प्लासआनो जायो नालाय ना प्लासबाबो गोमालाङो माइनासबाबो गोमालाङो स्क्वायर थायोब्ला बेनिखायनो प्लास माइनासआ गोमालांगोन ओमफ्राय रुट अभारजों स्क्वायरजों केन्सेल जानानै 8x आल' थालांगोन आरो नैयाव 8x थालांबाय जोंहा 180 थाबाय 180खौ आगसिखै लाना फै x स्क्वायर माइनास 8x माइनास 180 आगदाखै जेबो गैला 0 अब्लाथाय दा जों इखौ जायखिजाया मोनसे आदबजों सानजाबगिरि बिजिरनाय आदब जानो हागौ बा फर्मुला बाहायनाय मावसुलु जानो हागौ बेनि हेफाजाबै जों x खौ दिहुननो हायो आरो अब्लाथाय जों इखौ मावसुलु बा फर्मुलाजों बाहायगोन ओरै होगोन जों बेयाव ओरै होननानै मावसुलुजों दिहुनगोन नालाय फर्मुलाजों ए माने मा x स्क्वायरनि थादेर जेबो गैया माने बेसे 1 b माने मा x नि थादेर मा दं माइनास 8 c माने मा दिदोम बिदाब माइनास 180 बे आरो अब्लानिया दा जों मा खालामसै फर्मुलाखौ लिरना होनोसै x दिहुननाय बा आच्छा आं इयाव मोनसे बेसाद साइडआव लिरना दोनखानि गेदेरसिन अनजिमाखौ जों x होनना हमना लादोंमोन ओमफ्राय उन्दैसिन बा दुइसिन अनजिमाया बेसे ओंखारदोंमोन प्लास माइनास रुट अभार 8x ओंखारदों आरो बेखौ साइडआव लिरना दोनखाबाय आं अब्लाथाय जोंना फर्मुलाया जौगानाय मावसुलुआ मामोन माइनास b प्लास माइनास रुट अभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a फज'ना हो दाना a b c खौ अब्लानो x आ ओंखारलांसिगोन नाय माइनास थाबाय b माने बेसे माइनास 8 होबाय प्लास माइनास थाबाय रुट अभार थाबाय b स्क्वायर b आ बेसे माइनास 8 नालाय माइनास 8 होबाय स्क्वायर थाबाय माइनास 4a a आ मा 1 c आ बेसे माइनास 180 a आ बेसे 1 2 into 1 2 माइनास इंटू माइनास प्लास ओमफ्राय 8 थाबाय प्लास माइनास थाबाय रुट अभार थालायबाय जायो माइनास 8 नि स्क्वायर माने स्क्वायर बाथ' माइनासआ गैया जायो 8 स्क्वायर आ बेसे 64 माइनास इंटू माइनास बेसे प्लास 4 into 1 4 4 जो 180 सानजाब 4 into 0 0 4 into 8 32 3 थाबाय ना आखायाव 4 into 1 4 आरो दहायनि 3 जो बेसे 7 एबार जों इखौ सेफायलांबाय थानि मा फैयो 2 थाबाय 8 थाबाय प्लास माइनास थाबाय रुट अभार थाबाय नैबे 4 जो 0 जो 4 6 जो 2 जो बेसे 8 आरो नैबे जाबाय 784 अब्लाथाय दा 784 नि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ 2 8 प्लास माइनास 784 नि बर्ग रोदा दिहुनना खोन्थिदो आं इयाव 784 2 जोब्ला बेसे मोनगोन 3 बाथाय 6 18 जाहैबाय ना 18 ब्लाथाय बेसे जागोन आच्छा 784 मोना 18 ब्लाथाय बेसे नांगोन जोंनियाव 9 2 into 9 18 ओमफ्राय उनाव 4 नालाय 2 नांबाय आरोबाव माजों फै 2 जो फै 2 into 1 2 से आद्रा थागोन 19 जागोन नालाय 2 into 9 बाथाय 18 से आद्रा थाबाय 12 जाबाय
बेसे 6 196 माने 14 into 14 आव 196 जायो बेखौ आङो डाइरेक्टयै 14 सानजाब 14 होखाबाय थामहिनबा 784 खौ जों सेफायना मा मोनखो 2 मोननै 2 स्क्वायर into 14 आ मोननै 14 स्क्वायर ओजा जेब्ला जों रुट ओभार लागोन ओजोंबो रुट ओभार फैगोन अब्ला मा जागोन रुट ओभार स्क्वायर कैंसिल 2 into थाबाय रुट ओभार जो स्क्वायर जो रुट ओभार कैंसिल 14 आ थाबाय बेसाखो 28 जाबाय ना 2 into 14 28 थामहिनबा 784 नि बर्ग रोदाया बेसे 28 दानिया जों x नि मानखौ दिहुननो हासिगौ मोनसेया खेबसे प्लास लागोन खेबसे माइनास लागोन आरो जों लिरगोन दानिया ओरैना दानिया x equals to खेबसे प्लास ला 8 plus 28 divided by 2 एबा x को एबार माला नैयाव माइनास को ला 8 minus 28 divided by 2 मा थागोन ये 2 ये मोननैखौ दाजाब बेसे 36 एबार 36 खौ जुदि 2 जो रानो ना 36 खौ 2 जो रानबा बेसे 18 ओजोंहा बेसे जागोन ये -20 निफ्राय 8 थांबा 2 थाबाय बेसे -10 दायाव जोंहा x आ मोनसे प्लास मोनसे माइनास ओंखारदों नाथाय नैबे x नि माइनासनि माना लाजाया मानो लाजाया आं खोन्थादो x नि मानखौ जुदि -10 खौ लायो ना नै जे बर्ग रोदा दं बेनि सिङाव जे x दं x नि मानाव जोङो -10 फज'नाय लोगो लोगो मा जागोन नैबे बर्ग रोदानि सिंनि जाय अनजिमा बेयो दानख'थाय अनजिमा जागोन नाथाय दानख'थाय अनजिमाफोरा बर्ग रोदा दिहुनोब्लाबो बिसोरा गुबै मोनसे अनजिमा हिसाबै फैया बियो बेनिखायनो जेहेतु बर्ग रोदा दानख'थाय अनजिमानि जों बर्ग रोदा दिहुननो हाया नालाय बेनिखायनो नैबे x नि मानखौ जोङो नै माइनासखौ लाथावनाय नङा बेनिखायनो इखौ जाथावा होनना होखादो जाथावा अब्ला जोंहा x नि माना मा जाखो x नि माना 18 थामहिनबा x माने मामोन देरसिन अनजिमाया बेसे 18 जागोन आरो बेनिखायनो देरसिन अनजिमा माने मामोन x होनना हमना लाखादोंमोन नालाय बेसे 18 आरो दुइसिन अनजिमा मामोन इयो प्लास माइनास रुट ओभार नै दुइसिन अनजिमा मोन इयो प्लास माइनास रुट ओभार 8x जोंखौ सेफायनानै नै प्लास माइनासा थाबाय रुट ओभाराबो थाबाय नैबे रुट ओभार थाबाय 8 थाबाय इनटु x को बेसे 18 मोनदो बेसे जागोन प्लास माइनास थागोन रुट ओभार थागोन 8 into 8 64 6 थाबाय नाखायाव 8 into 1 8 नैबे 14 जाबाय प्लास माइनास 144 नि बर्ग रोदा बेसे 10 थामहिनबा जोंहा मा जाहैबाय देरसिन अनजिमाया 18 दुइसिन अनजिमाया प्लास 12 बो जानो हागौ -12 बो जानो हागौ अब्ला जोंहा देरसिन आरो दुइसिन अनजिमा मोननैबो ओंखारलांखाबाय अब्लाथाय जोंहा नैबे 7 नाम्बारनि जाय प्रब्लेममोन जाय सोंथिमोन बेखौ जों मावफुंना होबाय आरो अब्लानिया जोङो 7 नाम्बारनिखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो 7 नाम्बारनिया जोबनायजों लोगोसे गासैखौबो साबायखर बावना दिनैनि नैबे थाखोखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।